आं जाय समाव बर' रावखौ रावबो राया जाय समाव बर' रावा थैलांनायनि लामायाव आरो बै मानसिफ्रा सोरबा बेंगलि मिडियाम सोरबा असमिया मिडियामाव फरायनोमोन नाथाय बिसोरो सानदों मा बर'आ बर' थुनलाइ थायाबा बर' राव थायाबा जाथिया थैलांगोन बेबायदि हाबाफारि लानानै बिबार लाइसिखौ बिथांमोना दिहुनदों बिबार लाइसिनि दिनै 100 बोसोरारि सान फालिनाय बे जोबोद गोजोनथाव आरो आंखौ दिनै बाहाय लेंहरनानै बेखेवनो जे खाबु होदों 1924 मायथाइनिफ्राय जागायनानै 1937 मायथाइ बा 1920 मायथाइनिफ्राय 37 मायथाइसिम प्राय 17 बोसोरखौ बर' थुनलाइनि जारिमिनाव बिबार मुगा होननाय जायो मानो होनबा जुदिও बियो फर्मेलि 24 आव पाब्लिश जादोंबाबो 1924 20 सोनिफ्रायनो बेनि माबाफ्रा जागायजेनदोंमोन एफा एनै रिटेन फर्मआव आर्टिकेल फर्मफ्राव जियानो जा बे 100 बोसोरनि जारिमिनाव जों गोबां बाथ्रा मिथिनो हायो दिनै बर' थुनलाइ आफादा बिनि सानखौ फालिनायनि हाबाफारि हिसाबै उदालगुरि कलेजाव खुंफैदों आरो आङो जोबोद मोजां मोनदों बिथांमोनखौ साबायखरबो होगोन आङो जे बे हाबाफारिखौ लाफैनायनि थाखाय थांनाय बे माखासे मास मोननै मोनथामसो सिगांबो क'क्राझार कलेजाव बेखौ खुंनाय जादोंमोन आरो सावरायनायबो जादोंमोन दा जाय सतिश चन्द्र बसुमतारी बिथाङा सुजुगिरिमोन बेनि उनाव अलंबार मेगाजिन ओंखारदोंमोन लाइसि बेनि सुजुगिरिया प्रमद चन्द्र ब्रह्म बिथांमोना साफा साफा जोंनि बर' थुनलाइनि जारिमिनाव सान अखाफोर बादि जों बिसोरनिफ्रायनो सोलोंनो मोनदों ओंखायनो जोङो दिनै बिबार लाइसिनि 100 बोसोरारि फालिनायजों लोगोसेनो बै बिथांमोनखौबो जोङो मान होनायजों जों फालिलांनांगोन मुलुगखौ मिथिहोनांगोन गोदान जेनेरेसनखौ मिथिहोनांगोन आं जाय समाव बर' रावखौ रावबो राया जाय समाव बर' रावा थैलांनायनि लामायाव आरो बै मानसिफ्रा सोरबा बेंगलि मिडियाम सोरबा असमिया मिडियामाव फरायनोमोन नाथाय बिसोरो सानदों मा बर'आ बर' थुनलाइ थायाबा बर' राव थायाबा जाथिया थैलांगोन बेबायदि हाबाफारि लानानै बिबार लाइसिखौ बिथांमोना दिहुनदों दा जों जेसेबांखि मान होआ मानो जों थोजासे मान होनो हाया जोङो जेब्लायबो ऋणी जानानै थागोन बिथांमोननि आखायाव गोदान जेनेरेसनफोरनि आङो दिनै बुंलांनो सानदों मा जों एवार्ड मोनबाय साहित्य एकाडेमि एवार्ड मोनबाय 8 सिडिउलाव फैयो बर' रावा बे मानि थाखाय बिबार लाइसिनि थाखाय नाथाय थुनलाइनि मानदण्डखौ जों जुदि फोजौलांनो हाया बिथांमोना जे सिमां लानानै थुनलाइयाबो सासे मानसिनि जिबन बादिनो जोनोम जायो मोनसे देरो उन्दै जायो बिमा बिफाया जेखौ फोरोङो सोलोङो देरनानै जों गावबागाव जिबननि एम लायो आरो जोंखौ नाजायै नाजायै जानो नाजायै सोरबा जानो हाया दस्रा लामा लायो दा थुनलाइयाबो स्टेगनेन्ट जानो हाया जे बै समाव रिड खालामदोंमोन होननानै जों बाहायनो थाबाय थानो हाया ओंखायनो दिनै बर' राइटारफ्रा फकासखौ सोलायनांगौ जादों जोंनि लिरनायनि जि थिम एबा कन्टेन्ट्सफोर एसे इउनिभार्सेल कन्टेन्ट्सआव शिफ्ट जानांगौ जों खालि जोंनि हारिनि गेजेरावनो कनफाइन थाबाबो जानाय नङा फारसेथिङै जों बर' राइटार इन आदार लेंगुवेज बर' राइटार इन बर' लेंगुवेजल' जायालासिनो बर' राइटार इन आदार लेंगुवेज बेनि गेजेराव प्रेमानन्द मुसाहारिखौ मख'जायो हिस्ट्रिनि गोबां इंलिश राइटार इंलिश बिजाब लिरबाय बेनि अनगायैबो जोंहा बिनय ब्रह्म प्रिन्सिपाल बिथाङा असमिया आरो इंलिसावबो बिजाब लिरदों बेबायदि माखासे राइटारफोर दं जोंनि गेजेराव जों बेखौबो जानो हानांगोन बेनिखायनो मोनसे जिनिसा मा जाहैबाय नोंनि लिटारेचारखौ दा ट्रेन्सलेसन जागासिनो दं 8 सिडिउलाव फैनाय लोगो लोगोनो मालाबा नों एवार्ड मोनहैगोन नोंनि राइटिंखौ ट्रेन्सलेसन खालाम खिन्थु नोंना जुदि कन्टेन्ट्सफ्रा इउनिभार्सेल नङा अब्ला ट्रेन्सलेसननि उनाव बे आदार मोनहैनाय नङा दा बे बिथिंखौ नायनानै जोङो स्टेन्डार्डखौबो डेभेलप खालामनांगौ आं बेखौल' खावलायो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन
लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।